everyone, welcome back to new video guys. Finally नोंसोरथ' मिथिखागौनो जानांगौ आं ओरै रायलायनो फैदों भाइरालनि सायाव आरो बे भाइराल होननाय बाथ्रायानो ओरैबायसा बाथ्रा जाबायदि सोरबा मबाइल लानाय खाथिनि फेसबुक नायबाय थानायाव खाथियाव थानानै नोङो खोनासंबायल' थानांगौ माने भाइराल होननाया मोनसे सानसेयावनो मोनसे नङा मोनसे फैबाय थायो जों बर'फोरनि गेजेराव आरो बे भाइराल होननायखौनो माने जोंनि बर'फोरा जायफोर भाइराल जायो माने बिसोर माने गावसोरखौनो फेमास जाबाय होननानै सानना लायो आरोना फेमास जागोन होननानै सानना लायो आरोना बेनिफ्राय बिसोरो दासिमालासे बे फंसे बाथ्राखौ खोनाखाबाय जानांगौ माने गोबां मानसियानो सबबो बुङो आरोना जायफोरनो भाइराल जायो माने फेमास जानोसो भाइराल जायो होननानै बुङो आरो बे जिखिनि बाथ्रा बुंदों नै बियो माने राइटआनोखा आरोना माने गोबाङानो माने जायनो माने मबाइल गोदोर लायो बिसोरनियाव खाथियाव थानानै नों खोनासंबाय थानाय माने बिसोरो भाइराल नुबानो होनगोन दे माने सासे फेमास जालायबाय होननानै बेसिकेलि बुंनो थांबाथाय बे भाइराल होननाया फेमास जानाय नङा आरोना माने गोबाङानो जायो ओमफ्राय बांसिनानो फेमास जायो ओमफ्राय सोरखौथ' नुदों नोंसोर माने फेमास जानाय बिदि जेनेबा बाइसेन्सआव माने भाइराल जानानै फेमास जायोबाबो नोंखौथ' गोबां आब' होनगोन माने आब' होननायानो नोंनि भाइराल भिडिअखौ नायनानै नोंखौ माने नों आब'खौनो नोंखौ आब' होनबाय ओमफ्राय नोंनि भाइराल भिडिअखौ नायनानै हराव मास्टारबेसन बानायनोबो हागौ दाथ' आं नामखौ बुंबावलासो माने गोबांखौनो माने बिदि भाइराल जानायफोरखौ आब' होनसिगोन ओमफ्राय बिसोरदि आरो नोंनि भिडिअखौ नायनानै माने बिसोरो हराव मास्टारबेसनखौनो बानायबाय बाट बेयो मा जाखो जेनेबा मा जाखो बियो जेनेबा आब'दो माने बेबायदि सोमोन्दो जायोबाथ' आरो बिनि भाइराल भिडिअखौ नुखाजोबाथ' नोंनि माबा फेमास जानायनि माबा नाम जाबाय नामा बे भाइराल जानाया माने गासिबो गाज्रि नोजोरजोंसो नायखायो आंबो नायगोन गोबाबो नायगोन आंबोथ' नायखागोन माने बेफोरदि गाज्रि नोजोरजों आरो सोरबाफोर नोंसोर नैबे आंनि भिडिअखौ नायनाया सोर माने गाज्रि नोजोरजों नाया सोरखौ आब' होननानै नोंसोर माने बिसोरनिखौ माने बांसिन मास्टारबेसन मोननाया बेनो माने भाइराल होनाया माने बेनो आरोना फेमास माने भाइराल माने फेमास बाट आइ थिंक इमान गासिबो जाजोबा आरोना आंनि थाखायबाथाय सोरबा सासे सानैया जालाङो माने बिसोरनि माने एसे लेभेला सायाव थानायफोरनिया जायलाङो आरोना माने बेनो बेखिनिखौ बुंनानै आं नोंसोरनो दा फंनैसो बुंथ'बावगोन ओमफ्राय बेजों लोगोसे बुंनो थांबाथाय नोंसोरनो दा थिग बेबायदिनो माने मोननैसो माने भिडिअ खिन्थिगोन आरोना नोंसोर भिडिअखौ जोबनायालासे नायबानो जाबाय आरो जोबनायालासे नायनायनि सिगां नोंसोर मोनसे सटिस रिकुवेस्ट चेनेलाव जुदि जायफोर गोदान भिडिअ प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल सेल खालामना लाबानो जाबाय बाखि थौदो बिदिबा दिनै भिडिअखौ थाबैनो स्टार्ट खालामनोसै नोंसोरबो गुन्दा बुगुन्दी बयबो एखेखा सिङाव लाखोमानानै जेबो लाब गैया किन्तु बेलेगफोरबायदि मिहि टाइपनि नङा आंनिया डाइरेक्ट निमकिफोरा कमेन्ट खालाम नोंसोर नुदोंना बेखौ माने बे बाथ्रायानो माबा ससियेल मिडियायाव बिदि बुंलायलायनायनि माबा बाथ्रा नामा बियो मा बाथ्रा देनाय जेनेबा बुंनोबा बे बाथ्रायाथ' ओरैनो गासैबो मिथिखानाय बाथ्रा बेबो माने बेखौ नोंसोर होनजायो माने बेबो माने फेमास जानोनो नैबे भिडिअखौ बानायनानै भाइराल जानो नागिरदों आरोना भाइराल जानानै माने नैबेखौनो माने भाइराल जाबाय बिदिनो आरो फेमास जानो नागिरदों नोंसोर बेखौ नोंगोना नङा कमेन्टफोराव बुंहरनाय बे बाथ्राया नङा नोंसोरथ' बे भिडिअखौ नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ माने बे बाथ्रायानो जाहैबाय माने बियो माने जेबो कन्टेन्टआनो नंखाथारालै नंगौना नङा बुंनाय माबा कन्टेन्ट आरो बियो कन्टेन्टआनो नंखाथारा माने बेखौनो बुंजायो आरो माने भाइराल जानानै फेमास जानो नागिरनाय होननानै बिदिबा आं नोंसोरनो कन्टेन्टखौ खिन्थिनि माने मा बायसा कन्टेन्ट जायो नै बेयाव नोंसोर नायना लाबानो जाबाय बर' सिख्लाफोरा साइज जाजोब्बाय जोंनि बर' सिख्लाफोरा साइज जाजोब्बाय नाथाय बिसोरनो दाना नांगौ लोदिया 10,000 नैफोरखौ जाबाय माने रियेल कन्टेन्ट होननानै बुंजायो बेफोर माने जेरै माने बानायनो हानाय पावाराव माने बियो माने मोनसे कन्टेन्ट आरोना माने बुंनो थांबाथाय बियो कन्टेन्ट माने दानियाथ' जेबो कन्टेन्ट नङामोन ना बे माने नोंसोरबो बुंदा आंबो बुंदि माने बेखौथ' मिथिखायानो माबा बेखौ गे नामा बियो गेबाबो बियो हिन्जाव मानसि बायसा नुयो नालाय बियो माने इनोखा आरोना माने बाथ्राफोरखौ बुंजोबावल'सो आं सेंग्राफोर सोरबाफोर फानग्रा दं नामा फानग्रा दंबा आं बायगौमोन आरोना सोरबाफोर फानग्रा दंबा खोन्थाहरबानो जाबाय उफाय गैया दा बायाबाबो बयफ्रेन्ड थानायबा बयफ्रेन्डआनो होखागौमोन मालाय बिबानो जा बयफ्रेन्डबो गैजा रोङा बेनिखायनो बायनांसिगोन आरोना उफाय गैया फर एग्जाम्पल नोंसोर बे कन्टेन्टखौबो नोंसोर सानना नायबानो जाबाय बेथ' बे जेरैबायसा बुंदों माने बियो गाज्रि लाइनाव थांखाथारदों ना बांसिनानो गाज्रि लाइनाव थांदों आरोना ओमफ्राय बिसोर बेखौनो माने लासै थांनानै बुंहैसिगोन दि नोंसोर बेखौ मा सानलायखो दा नोंसोर बेखौ मा सानलायखो मबाइल सेकेन्ड हेन्डसो बुंदों आं सेंग्राफोर मबाइल सेकेन्ड हेन्ड बायगौमोन आरोना फानबा नोंसोर फानबाथाय सोरनावबाफोर दङब्ला खोन्थाबानो जाबाय आरोना सेंग्राफोर नोंसोर बायसा एसेबो साननो रोङि सिख्लाफोरनि सिगाङाव आङो नै बे बाथ्राखौ बुंनानै होनि नोंसोरो जुदि माने सोरबा जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां लेजेन्ड दङ माने एडिटिंफोराव जोंबो डेन्जार हायो माने इडिट बानायबाथाय ओमफ्राय इडिट बानायनानै नोंसोरनो बेखौ माने
ए आइडियानो जा जियानो जा माने बेफोरखौ माने नोंसोरनिखौ एसेबाबो जेनेबा बेलेगखौनो हमनानै ला बेलेगनि भाइरालखौनो नोंखौ डाइरेक्ट मोखां खोबथेनानै नोंनि भइसफोरखौ होनायाव ओमफ्राय आरो बेफोरदिखौ भाइराल जाबाथाय नोंसोर बुंसिगोन बानायखौनो केस होनो बेखौनो माबा होनो ओमफ्राय बुंनाया नोंसोरनि गासैनिबो नैबे भिडिअ बानायग्राफोरनिनो गोरोन्थिखा आरोना बेखौ रावबो जेबो बुंनो हाया माने बेखौ आंनि हिसाबैबाथ' ओमफ्राय नोंसोरनि हिसाबैबाबो बेनो जानांगौ आंनि हिसाबैबाबो बेनो बाखि नोंसोर भिडिअखौ नायनानै माबायसा मोनखो दिनै भिडिअखौ कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय बेनिफ्राय लोगो मोनगोन आंखौ मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे बेखिनियानोसै गुड बाय